Hello guys, आंनि मुङा मुस्तफा नार्जारि नोंथांमोना नायदो बिएम सेटआप चेनेल। So guys, भिडिअनि स्ट'रिया जाहैबाय फासि नांनानै थैदों खारजिलि ब्रह्मआ। मोजां मोनलायनायनि गेजेराव हाबा जाखांनायनि उनाव गारना खारलायनाय, हौवा गारनाय, हिनजाव गारनाय, सेंग्रा सिख्लानि गेजेराव सोरबा बैखौ गोसोथोलाय, सोरखौ बैखौ गोसोथोलाय, फासि नांना थैनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव नुसै। खारजिलि ब्रह्मआ सासे सेंग्राखौ मोजां मोनोमोन। बे सेंग्रानि पुरा डिटेल्स खोन्थानो होदिया आरो बे भिडिअनि दारै बयखौबो सांग्रां होनो भिडिअ बानायनो थिनदों न'खरा। स' बिसिनि न'खराबो बिराद गोबां गोरिब आरो बे जुदि बेनि न'खरखौ जुदि खोन्थायोबा बै सेंग्रानि लाइफ जाय थांनानै दङ बेनि लाइफखौ एक्सप'ज खालामनाय जागोन आरो गोबां बे सेंग्रानियाबो खैफोद जागोन। स' आरो जोंहा खारजिलि ब्रह्मआबो फासि नांनानै थैनानै गोबां बेहाबो गोरोन्थि मावदों। मानो होनबा बे फासि नांनानै थैयालासिनो जुदि दावहा नाङोमोनब्ला बे सेंग्राजों आंखौ गोसोथोनानै नों मानो गुबुन सिख्लाजों लादों, मानो बेबायदि बुंनानै जुदि खोन्थायोमोनब्ला अब्ला बेनि गेजेराव फिथाइ मोनगौमोन, नङा होमबा? बे थैनानै लिरनानै गालांनाया बे मोनसे सलिउसन नङा। स' सोरबाफोर बेफोरबायदि फासि नांनानै थैनो सानदोंब्ला बे सलिउसन नङा, बे नोंनि गोरोन्थि। स' आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बेफोरबायदि फासि नांनानै थैनाङा। स' खारजिलि ब्रह्मआ मेसेज हरनानै दोनदों आरो बे सेंग्रानो आरो गासिखौबो, ओमफ्राय बिनि उनाव पुरा डिटेल्स दंजोबोमोन आरो बे स्क्रिनशटखौबो आङो खोन्थाना होनि। फट'खौ आं ब्लार खालामना होनोसै सेंग्रानिखौ आरो बिसोरनि फट' मोनसे माने लानाय बेयाव लिरनाय दङ खारजिलि प्लास बे सेंग्रानि नाम। आरो बे जाथाया जादों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पुलिस स्टेशना जाबाय बिजनि, पस्ट अफिसा जाबाय बलंगुरि, गामिया जाबाय हलिपारा। स' बे गथ'नि नामा जाबाय खारजिलि ब्रह्म। बे गथ'आ सासे बे सेंग्राखौ गोसोथोनायनि गेजेराव बे सेंग्राया बेखौ थगायदों। गुबुन सेंग्राजों मोजां मोनलायो, गोदान नाम्बार सोलायो, नाम्बार लालायो, गोदान नाम्बार सोलायो आरो बे गुबुन सिख्लाजों गोसोथोलायो। बेखौ माने कन्ट्रल खालामनो हायाखै बे खारजिलि ब्रह्मआ। आरो गोबां मानसिफ्रा कन्ट्रल खालामनो हायो, गोबां मानसिया कन्ट्रल खालामनो हाया। बिसोरनि गेजेराव गोबां नांलायनाय खमलायनाय जाबाय थायोमोन। बे न'खराबो मिथियो पुरा डिटेल्स। आरो नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला आं बिसोरनि नाम्बारखौ होनानै होगोन गाहायाव। नोंथांमोना जुदि मोनथिनो लुबैदोंब्ला पुरा नाम्बार रायलायनानै नोंथांमोना सोंनो हायो, नङा होमबा? बिनि गेजेराव नोंथांमोना जुदि आयेन कानुनाव जुदि हेल्प खालामनो गोसो, माबा मोनसे खालामनो लुबैदोंब्ला नोंथांमोना बिदिनो न'खरनि मानसिफ्राथ' थांनानै थानाय मानसिनि गेजेराव बिसोर जाय मानसिफ्रा थांनानै दं बिसोरखौ जोङो दुखु होला। ओमफ्राय जाय जोंनि माने थैनानै थांनाय खारजिलि ब्रह्म बेखौ जोङो बेखौनो सानो कि रेस्ट इन पिस, सोरगोआव आलो गोजोनै थांनानै थाहैथों। आरो बे भिडिअनि दारै बिसोरो फोरमायहोनो सानोदि माब्लाबाबो मोजां मोनलायनानै गारलायनाय बेफोरबायदि साननो नाङा। नों जायखौ मोजां मोनदों बेखौनो मोजां मोन, जायखौ गोसोथोदों बेखौनो गोसोथो। फासि नांना थैलायनाय बा गावजों गाव बुथारलायना थैलायनाय जे बेसेबांसिम थांनो नाङा, नङा होमबा? स' खारजिलि ब्रह्मआ मेसेज लिरनानै गालांदों। स' बे सेंग्राजों गोसोथोलायनाय बे सेंग्राया बेखौ थगायदों, नङा होमबा? स' आं नोंथांमोननो देखायबाय मेसेजखौबो आरो गोबां दंबावोमोन। बिनि गेजेराव आं बेखौल' सिम्पोल देखायनोसै। मानो होनबा बे सेंग्रानि सायाव जेबो एक्सन लाला होननानै बुंदों बिसोरनि न'खरा आरो खैफोद बिराद न'खराबो गोरिब, नङा होमबा? स' गाइस, मेसेज लिरनानै गालांनानै आरो थैनाय बे मोनसे सलिउसन नङा, बे मोनसे सल्भ खालामनाय मोनसे माबा राहा नङा, नङा होमबा? स' नोङो फासि नांनानै थैनो जुदि सोरबाफोर बिदि सानदों लिरनानै गालांनो, अब्ला बे नोंथांनि गोबां गोरोन्थि डिसिसन लानाय, थांखिया बिराद गोरोन्थि। स' नों थांनानै था, जुजि नोंखौ सोरबाफोर गारनो सानदों नोंखौ इउज खालामनानै प्लिज खोन्थाहर, रायलायगोन बेजों सेंग्राजों मानि थाखाय गोसोथोनानै मानि थाखाय गारनो नागिरदों, मिथिबायना? स' बिनि गेजेराव बे बिथाङा नोंखौ लागोन लाया, मानो लायाबा मानो ओरैबायदि जाथाय खालामनाय, ओरैबायदि मा जाथाय जानो रायलायनो हागोन। स' नोंथांमोननि गेजेराव जुदि बेफोरबायदि जाथाय जादोंबा प्लिज प्रुफजों लोगोसे रायलायनाय, इमेज सार्ट खालामनाय, मानाय, रेकर्डिं गासैबो फन रायलायनाय रेकर्डिं गासैखौबो लाजोबनांगौ। जाय मानसि सेंग्राजों गोसोथोलायनाय रायलायदों, जाय मानसि मेसेज सार्ट खालामना रायलायदों, जेब्लायबो बे सेंग्राया नोंजों लोगो मोनोब्ला बे सेंग्राया नोंनि मेसेज टेसेज ओरैबायदि डिलिट खालामनाय मानाय गोबां स्मार्ट थायो, मिथिबायना? स' बेनिखायनो पुरा बेकआप खालामनानै दोननो नांगौ, एक्सट्रा मेम'रि दोननांगौ। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जुदि एन्ड्रइड मबाइल बाहायदोंब्ला बे सेंग्रानि मेसेज सार्ट खालामनाय स्क्रिनशट खालामनानै लाखा आरो नाम्बार स्क्रिनशट खालामनानै लाखा, अडिअ रेकर्डिं रायलायनाय मालायनाय लाखा। आरो बेखौ जेथिया बे सेंग्राजों लोगो हमो मानो थाङो अब्ला नोंनि गासिबो डिटेल्स चेक खालामो, नङा होमबा? स' गोदान मोनसे मेम'रि ला आरो बेयाव सिङाव बेकआप खालामना दोन आरो बेखौ मेम'रिखौ न'आव दोनलां आरो बिनि गेजेराव माबा मोनसे फिउचाराव जाथाय जायोब्ला बे मोनसे खामानियाव फैगोन। स' नों बेफोरबायदि दा खालाम जे ओरैबायदि मेसेज लिरनानै गालांनानै आं फासि नांना थैनोसै, बे सलिउसन नङा लोगोफोर। खारजिलि ब्रह्मखौ आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो, बियो सोरगोआव आलो गोजोनै थांथों। बिनि मोजां मोननाया ट्रु लाभमोन, ओंखायनो बियो
थैनो हादों फासि नांनायखौ गियालासिनो आरो बिनि गेजेराव जाय मानसिफोरा फासि नांनानै थैयाखै बे नङा कि बिसोरनि मोजां मोनलायनाया ट्रु नङा स' ट्रु मोजां मोननाया फासि नांनाय आरो दावहा नांनाय बिनि गेजेराव समानथि जाय मानसिया ट्रु मोजां मोनदों बे गावनि हौवानि थाखाय बा गावनि सिख्लानि थाखाय बा बेखौ जुजिगोन आरो बेजों रायलायगोन आरो बिनि फिथाइ मोननो नाजागोन नङा होमबा स' फासि नांना थैनाया बे मोनसे प्रब्लेम सल्युसन खालामनाय नङा लोगोफोर स' नोंथांमोना जुदि दिमागाव जुदि मोजां मोनलायनाय जुदि फासि नांना थैनो बिदिबा बे नोंनि भुल स' आं बेखौनो बुङो दा जोंहा खारजुलि ब्रह्मआ लिरनानै गालांनाय मथे बे सेंग्राया जाय मानसि बेखौ बिनि न'खरनि मानसिफ्रा बेखौ एक्सप'ज खालामनांला होननानै बुंबाय आरो बिनि न'खरावबो गोबां गोरिब न'खर नालाय स' आं बेखौनो बिनि भिडिअनि दारै आं बेखौनो बुंनो सानो कि सोरबाफोर मोजां मोनलायनानै गोसो थोलायनानै जुदि गारलायनानै नागिरो अब्ला नोंथांमोना प्लिज बेफोरबायदि जानो नाङा आरो जायखौ गोसो थोदों बिनि फुरा डिटेल्स प्रुफ लाना दोनखा आरो जुदि नोंखौ गारनो नागिरदों अब्ला दा बेखौ बिनि सोमोन्दै जों बुंनानै होगोन आंखौ कन्टेक्ट खालाम आरो बिनि लाइफआ बिनि गेजेराव सोरबा रावबो सेंग्राया सिख्लाया रावबो बेखौ मोजां मोनखानाय नङा होमबा स' मोजां मोनोब्लाबो जाय सेंग्रा बा जाय सिख्लाया माथाया एसे नङा होमबा स' गाइस बेनो फासि नांनायनि बाथ्राया कि नों जुदि मोजां मोनोब्ला फासि नांनानै थैनो नाङा बेजों दावहा नांनो नाजा आरो बिनि प्रुफ कालेक्सन खालाम जुदि जाथारा बायदोंबा आंनो नाम्बार हर आं रायलायगोन मानि थाखाय ओरैबायदि जादों नङा होमबा पार्सनेल लाइफआव रावनिबो पार्सनेल लाइफआव थांनो मोननाय बेफोरबायदि खोथा नङा ससियेल वार्कआव पार्सनेल लाइफआवबो थांनो हानाय ओरैबायदि केपासिटि जुदि सेंग्राजों मोजां सिख्लाजों मोजां मोनलायदों आरो सेंग्राजों मोजां मोनलायदों जुदि सिख्लाया कमप्लेन खालामबाय बा सेंग्राया कमप्लेन खालामबाय अब्ला जों बेयाव हाबनो हायो बाट उइदाउट सेंग्रानि कमप्लेन उइदाउट सिख्लानि कमप्लेन जों हाबनो हाया मिथिबायना स' जों बा सेंग्राखौ जुदि सेंग्राया जोंनो कमप्लेन खालामबाय बा जोंनो आंनो हेल्प नांगौ होनबाथाय जों हाबनो हाबाय जुदि सिख्लाया जुदि आंनो हेल्प नांगौ आंनो ओरैबायदि खालामबा जों बिनि सिङाव हाबनो हाबाय बा फुरा डिटेल्स लानानै जों बिनि सायाव एसे रायलायना आरो जों माबा मोनसे खालामनो हायो स' थेंक इउ गाइस भिडिअ नायनायनि थाखाय स' आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो नोंथाङा जेबो गिनो नाङा नोंथाङा जुदि मोजां मोनलायदोंबा फासि नांना थैलायनो गोनांथि गैया नोंनाव खालि प्रुफ दं आरो प्रुफ रेकर्डिं रायलायनाय थारायनाय गासिबो आरो बेनि गेजेराव आं नोंखौ अराय सम लागोन आं नोंखौ मोजां मोनगोन नों आंखौ बेसेबां समसिम मोजां मोनगोन हाबा खालामगोन ना खालामा बेबायदि सोंथि लानानै रेकर्डिं खालामनानै ला आरो बिनि गेजेराव मबाइल मेम'रियाव रेकर्डिं खालामनानै सेभ खालामनानै दोन आरो बिनि उनाव थैनो नाङा स' खारजुलि ब्रह्मआ थैना थांबाय फासि नांनानै गोबां दुखुनांथाव बाथ्रा स' गाइस दा थैनाया मोनसे रिजन नङा स' दावहा नांनाय बा बे माने प्रब्लेमजों दावहा नांनायासो मानसिनि जिउ स' आं बेखौ बुंनो थाङो कि खारजुलि ब्रह्मआ गोरोन्थि मावाखै बेबो नङा स' बिनि गोसोआव थानो हायासै आरो गोबां गोरिब न'खरजों जाबजों गोसोआव बिराद फिल्स फैयो स' बेनोमोन आरो थेंक इउ स' माच बाय बाय